लोगोफोर नारजि अमाया मोनबाय आंना बरिया टेस्टि जाखाबाय आंना नारजि अमा ओंख्रिया वाव टेस्टि गरम गरम हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबालायबाय नै आंहा दिनैहाय मा ओंख्रि सङो बेखौनो नोंथांमोननो एसे दिन्थिनोसैलाय नै आं दिनैहाय मा ओंख्रि संनो नागिरदों लोगोफोर मिथिगौ ना बर'नि दोरोङारि ओंख्रि बर' ट्रेडिशनेल खारि लोगोफोर आङो दा संनो नागिरबाय नारजि अमा लोगोफोर सामफ्रामबो गोदै गोदै ओंख्रि जाबाय थानाय दालि जहल आलु दिनैहाय जानो बादों इदिखौ ओंखायनो आङो दा नारजि अमा संनो नागिरदों थुदो लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो आंहा नारजि अमा संनोसै नायलांबाय थादो सनाफोर लोगोफोर नै आंना नारजिया रुइबाय आरो नारजि ओंख्रि संनाया अमा बेदर एवना होसनसै अमा बेदर एवनोसै लोगोफोर नारजियाव होनो नारजियाव होनो अमा एवनोसै लोगोफोर नारजि अमा बर'नि ओंख्रि जोंना दिनैहाय लोगोफोर लोगोफोर नारजि अमा ना दिनैनि ओंख्रिया बेदरखौ एवथुमबाय आङो नारजियाव होनो थाखाय नारजियाथ' दहायनो रुइबाय नालाय दसे एवनानै नारजियाव जब्ब' होनोसै लोगोफोर बेदरखौ मस्ला मस्लि होनानै मोजां एवखाबाय आरो आङो सामब्राम गुफुर होनानै दा मोननोसैयाव एसे होसनसै आरो नारजियाव जमानो मस्लाखौ दा बेदराव होग्रोबाय आं सामब्राम गुफुर देनाय मस्ला देनाय नारजियाव होसनजासिगोन आरो लोगोफोर बेनो जाबाय फिसा फिसा जाबायानो फिसा फिसा खामफ्रम जानायखायसो होखाबाय लोगोफोर आङो दा बेदर होसनसै नै नारजिया आंना जा आराम रुइखाबाय आरो नै आङो बेदरखौबो एवखांखाबाय होसननोसै लोगोफोर बर'नि ओंख्रि बर' खारि लोगोफोर आंना अमा बेदरखौ सेवब्र' बर'नि दोरोङारि ओंख्रि लोगोफोर गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय ओंख्रि सनाफोर आंना दिनैनि ओंख्रिया बड' खारि बड' ट्रेडिशनेल खारि बेदर होसनखांबाय लोगोफोर मोनजासे खोबहाबना दोनसै मोनबाय थाथोंसै लोगोफोर ओंख्रिया गोदौबाय आंना नारजि जायैफोरनो दालि एसे संसै आङो गथ'फोरा नारजि जाया नालाय गथ'फ्रा नारजि होनबाथाय जानो बाखायो ओंखायनो दालिखौनो एसे रुना होनोसै आरो लोगोफोर दालि होबाय एसे लोगोफोर नै आंना मस्ला मस्लि होजानाय जाबाय मोनबाय लोगोफोर आंना नारजि अमाया आङो खांनोसै लागानि मस्ला मस्लि होफिनसै आरो मोनबाय जिरा पाउडार गरम मस्ला सामब्राम गुफुर देनाय इरि होजोब्बाय आरो नै
दसे खोबहाबनानै दोनसै मस्ला मस्लि ओमफ्राय खांसै माबे मा लोगोफोर नारजि अमाया मोनबाय जि गोसोम नुखादों मोनबाय लोगोफोर खांसै हा दालि जलाबो मोनबाय लोगोफोर नारजिया मोनबाय दालियाबो मोनबाय मा खालामदों नानि नानि ओइ श्रिया मा मावदों मोनजोब्बाय लोगोफोरा ओंख्रिया नारजि अमायाबो दालि जहलाबो बेनि नानिया हारसिं गय खावगासिनो दख'ना गानलायनानै नारजि अमाया मोनबाय होननानै बरिया टेस्टि जाखाबाय नारजि अमा ओंख्रिया वाव टेस्टि गरम गरम लोगोफोर नै आंहा दा जानोसै नारजि अमा नायो गोथाव गोथाव जानोसै आङो जानो खोथाबाय सोर सोर नारजि अमा गोथाव मोनो लोगोफोर कमेन्टआव खिथाहरदो आं जा गोथाव मोनो लोगोफोर आङो इदिबा जाबाय थानोसै जानानै लाग्रोनोसै Sitting there.